Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां भिडिअ लाबोयैयाथ' गोबावसैमोन। आं ओरैनो सर्ट्सफोरखौल' बाइक सालायनो मानसिफ्रा मा जालागासिनो एक्सिडेन्ट स्टार बुरजा जाय हक मालायखौ बारहो। नैबे जोंनि हारिया बबेनिफ्राय बबेसिम थांगासिनो दङ जों दा बुजिनो बाखि गैला। नोंथांमोना गासिबो मिन्थिखासिगौ, नुगासिनो दङ। बेनिखायनो जोङो गोदोनि खोथाखौ एसे सावरायहरनो नागिरदों। आं भिडिअखौ बारा गोबाव खालामा। जे गाइस, गोदो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव जोङो बर'नि गेजेराव सासे टेलेन्टेड दैदेनगिरि होनोब्ला इउजि ब्रह्मखौ जोङो गोबां फेमास होननानै मिथिनो मोनो। हारिनि थांनाय थैनायखौ लानानै माखासे बाथ्रा बुंनाय, बिथांनि रहस्य खोथा, इमसनेल खोथा, जाथियारि सेन्टिमेन्ट गोनां खोथा आरो माखासे सेल्फ डिटारमाइनेसननि खोथा, बेफोर गासिबो खोथाफोरखौ जों गोदो लेक्सार होबोनायखौ गोसोखांनानै बिथांनाव दिनैनि समाव जों इयुन जोलैया मालाया नङाब्लाबो बेसिकेलि आं पार्सनेलि सोंनो लुबैयो। दिनै हारिनि अलखदखौ नुनानै बिथां सासे गोग्गो दैदेनगिरिया मा साननाय फैदों, बे आंनि मोनसे सोंलु सारनिसिम, इउजि ब्रह्म सारनिसिम। बिथाङानो बुंदोंमोन, जायखिजाया थासारियावनो जाथिनि माखासे खोथाखौ थासारिनि नारसिननायाव गोरोबथा खालामनो हाया होननानै। थासारिनि नारसिननायाव जायखिजाया थासारियावनो जाथियारि सेन्टिमेन्ट खोथाफोरखौ, जाथिनि थांनाय थैनायनि प्रश्नफोरखौ, जाथिनि खोथाखौ गोरोबथा खालामनो हाया होननानै। दिनै मा कन्डिसनाव मा जानानैहाय दिनै जोङो मा जाबोखो, बबेनिफ्राय मा एग्रिमेन्ट जाबोखो, दिनै सानफा एफा माबा गावथारजानाय, माबा जानाय, दाउ अमाफोर बादि बुथारजालानाय, जेरावबो रैखाथि गैयै, हिनजावसाफोरबाबो हौवासाफोरबाबो, हिनजावसाफोरखौथ' बांसिनसो माबागासिनो दङ, एकदमबारे टर्चार खालामगासिनो दङ। आरो हौवासा सेंग्रा जालाङा ओरैनो एनकाउन्टार जालागासिनो दङ। बेफोर मा जाखो, बेफोरखौ दुखु मोनो। बेनिखायनो सारमोना जुदि उसुबिदा जाथारबायब्ला, जायखिजाया बर'नावथ' मोननै पलिटिकेल पार्टिफ्रा गोगोम गोरा दङ हिसाबैहाय जोङो ज' जालायनानै माखासे कमप्रमाइस खालामा हसिया जोङो जोंनि मावनांगौ थामोनथाखौ सिगांनि बादि लाबोफिननानै गोगोम गोरा मोनसे गेरेमसा हारि हिसाबै गनायजानाय बुहुमाव बर' हारिखौ गायसननाय हाबाफारिखौ मावनो थाखाय जोङो आवगायबोनांसिगोन। बेखौल' आं बुंनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।